अखा हानायनि जाउनाव गुवाहाटी नोगोरमानि खायसे ओनसोलनि दै नालाफोरा लामाजों समान जादों। बेबादि समावनो दिनै गुवाहाटी नोगोरमानि ज्योतिनगरनि गणेश मन्दिर साखाथियाव मोनसे दुखुनांथाव जाथाय जायो। बिफाजों स्कुटियाव गाखोनानै फैफानाय सासे खुदियाया गोग्लैनानै हाजोनिफ्राय बोहैबोनाय दैनि दाहारजों नालायाव बुखारलाङो। दैजों बुखारलांजानाय अबिनाश मुंनि खुदियाखौ बिफाया हालाय हाफाय नालायाव नागिरबाय थादों। दुखुनांथाव बाथ्रा दि बे खौरांखौ लानाय समसिम दैजों नालायाव बुखारजानाय खुदियाखौ मोननाय जायाखै। Kita undi mana kita deh.